बाना जानोसै जोंनाव लोगोफोर Raijlai good evening नै रानथाराखैबाथाय जाजागोन अखायाव गारना दोनदों बेखायनो दोन खनायाव बर' कार्टुन फैदों कारेन्ट गैयालै आब' बिराद जारला जाथारबाय नोंखौ आङो दिनै मानो होआखै आं बेसे सार्च खालाम खनबेसे नायदों आङो मानो लाइभ होला बियो बिदि होननानै खनबेसे नायदों आङो ओमफ्राय आंनाव नोंनिया फैया जादों खोमा होननानै नोंनिखौ आनसाबस्क्राइब खालामनानै आरो साबसक्राइब खालामफिननानै नायदों आं मिथिगोन ना ओरैबायदि माने आंनाव फैया जादों खोमा बिदि होननानै आं खालामफिनदों आरो आं नोंनिखौ आन खालामनानै आरो माबा खालामफिनदो फ्रेन्ड बानायफिनदों मानो होआखै बियो होनना कारेन्ट गैया होमबा गैया आंबो फुङाव होआखैमोन दिनै थाब सिखारनो होआखै ओमफ्राय दानि दसे होदोंमोन आङो ओमफ्राय दानफिनदों आङो रावबो गैयैनि 10 मिनिट थादो ओमफ्राय रावबो गैयाना ओमफ्राय दानफिनदों आङो दै बानासो जासिगोनदां आब' जोंनावबो हागासिनो अखायानो गैया गाराखै ओमफ्राय आं भाबिदों ना कारेन्टसो गैया ना नेटसो गैया ना होआ नासो होआखै ओमफ्राय आंनावबो फैयाखै जानो हागौ र' बिनि नटिफिकेसना इदि होननानै नोंनिखौ अन खालामनानै आरो माबा खालामफिनबाय साब खालामफिनबाय नायबाय थाबाय दसे थालायबाय होबाय खोमा होननानै सार्च खालामना नायलायबाय खैबाथा नायदों आं दिनैयो ओमफ्राय आं होआसै दसे आंबो 10 मिनिटआ लासै थादोंमोन ओमफ्राय रावबो गैयाना दोननानै मानसिफोरजोंनो साफा खालामबाय थाबाय मानसिफोरनाव दै बानायाथ' जाखागोन दैबाना फिसा जाखासिगोन प्रमद मासि बुरजा मिनिफैखो नोङो प्रमद नार्जारि थेंक इउ प्रमद गुड इभिनिं ओमफ्राय मा होनदों गुग्ला रायजोनो गुग्लाया हामबाय आंना गन्थंआव जादोंमोन आरोना दाखालि लोमजानानै हामबाय ओमफ्राय एबारबो समाव सम जाबाय
बे समावसो गाज्रि जानो मोनबाय होमबा नोंनाबो इनभार्टारा। प्रमद थांबाय नामा कलेज दानबाय? अखा हायाखै नामा? ओं हायाखै हागासिनो। अखायानो अखा हागासिनो लाइट होना होदे। आदा फन फैबाय नै ओमफ्राय आं बर' कार्टुनखौ बेसे नेना नेना लाइभ होनायखौनो लोगो मोनला आं माने इदि सापर्ट होबोलायबाय थाग्रा मानसिखौ लाइभ होआबा थानो सुखुला आरोना। मालाय ना बारलि मोनलायदों आदा बनमोननियाव। रिंकि बाजै लायक दन थेंक इउ प्रमद नार्जारि। अखा हादोंना हाया नोंसिनियाव? दैबाना जाजोबसिगोन जोंनावबो। सोरां लोगो फैबाय हाय सना हेल' सोरां लोगो जिउ मा खालामदों संबाय नामा? दुगि जाथारबाय दुगि जाथारबायनो आयु आंहासो दुगि जाबावबायनोहाय। मानि दुगि जाखो आंहाबा दैबाना जानानै मानसिया अबाव थागोन अबाव मागोन जादों। 20% दं आब' मबाइल बेटारिया आब' आयु गैथारा सं नोंहानो आंखौ दुगिसो होनबावबाय। सोराङा मानो सोरां खम जालला दुगिसो जाबावबाय आंहा आयु दुगि जायाखैहाय नै लोगोफोरा मबाइल चार्ज गैयिनि बिराद अखान्थि आङो। सोरां लोगो नोंहालाय? आं नोंसोरनो चार्जफोरखौ माबाफोरबायदि सोना हरनो हानाय मोनबा रिसार्जफोर सोना हरनो हानाय बायदि रिसार्जफोर बायदि सोना हरनो हानायबा सोना हरजोबसिगौ नोंसोरनो चार्जखौ। दहय दसे फैनायाव चार्ज होनोनो होनो मोनदों आब' अ मानोथो थाब होना लादि थाब होना लाथारनांगौमोन। सोर लोगो गैया लोगो जादो दे होनदों बर' खाथरजों लोगो दंना गैया लोगो जा गैयाबाथाय सोरां लोगो दहाय आं नोंनाव माने आं थाब फैनाय जादों आरो ना माने फुंनिफ्रायनो ओंखाम दिनै सातथा 26 बिदियावसो सिरि मोनदां नङाबाथाय फुंनि 7थायाव आङो लाइभ होबाय थायो। ओमफ्राय बे खायदा आं होआसै आरोना होआसै आं होनो बानानै मानसिफोरखौबो लाइभ होबाय थानाय नुबाय नालाय ओमफ्राय जाबोदैबाय आरो ओंखाम नै बोराया बाजार खालामनो थांनानै थाब फैनो हायाखै। बाजार खालामनो खैथायाव थांदो इयो 12थानि बारखादों आरोना ओमफ्राय थाब फैनो हायाखै। ओंखामखौनो 2थायावसो मोनजादों। मिथिबायना फुंनिफ्राय रिंकि बाजै थेंकिउ प्रमद अबेनि बेलाय प्रमदा दुगि नोंहा आंनाव थाखायाबा थाखायानो आङो थागौमोन सोरां दसे थाबावगौमोन आरोना थागौमोन आङो फुल थागौमोन ओंखाम उखैनाया हाथारला नायनि आयु बिदि नङालै सना सोरां सोरबाखि बायो नोंखौ एसे मालाय बालें लें समायना गुफुर जारौ रौ माथोआबो पापर बायदि स्रेम स्रेम प्रमद ए आंनि नोंसो ए नोंङा दे दामारका लाइक दे लाइन बुजियाखै आं सोरां आं न'आव थांग्रोनोसै दे आगै दे थांग्रो गावहा मोजां नङाहाय आङो नों बायदि मोजां जानायबासो बिराद दुगि जागौमोन आं सोरां नोंनि बायदि मालाय गन्थं जोंब्लिब्लि मोखां सेख्रेब ख्रेब जानजि बालें लें बेसे साइसखा 10-15 मिनिटसल' फैदोंमोन आब' कारेन्टआ अ नोंगो नामा पावार बेंक गंसे लादो नोङो बर' कार्टन आगै ओमफ्राय मा होनदों बा दुगिया आंनि उसो फापरसो
नोंना पापर बायदि स्राय स्राय आयु आं गोजोख्लाबाय। समायना लाजिबायसो आं कमेन्टस हरबाबो नायजा गैलायदां थेंकिउ आं दानिबो बावना थादों बेखौ सारखौ। बावनो माने खालामदोथ' आङो खालामबाय। सार बावाखै बावाखै खालामबाय आङो। ओमफ्राय जायाखै नामा दे होनि ओमफाय ओरैनो आब' सोरां मा खालामदों होनदों आरो। आंनाव मानसियानो फैयाखै नुवाखै नोङो सोरां मानसिफ्रानो गैया। साइस गैयिखायनो फैया आंनाव। ओमफ्राय आब' आं दिनै मोजां जाबासो लाइभखौ होनोसै दे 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 नों मोजां जाबाथाय होदो। गावसो जेरावबो जेरावबो आखा फाखा डान्सबो गोरोंथार इस्रा मालानि गोरों जालायखो जेसटिके आगै दङ नोंसोर सोरजों एसे टाइम पास मा ओंख्रि संखांबाय सोरां अनलि इंलिस इदि जाबाय दं माबा अनलि इंलिस काम बड' कार्टन बनियाखै बानायदोलै मानो जायाखैबा नोंबो आंनिखौ बानाय आंबो बानायबाय नोंहासो मालाय बिउटिफुल आयु जावखोना फख' बे सोराङानोथ' समायना प्लिज सापर्ट खालाम दे होनदों समायना दे जोंहा सोरांखौ खालाम ओमफ्राय राजदेब फैदों गगि रिंकि लाइक डान रिटार्न टु मि अके हेल' लाइक दा थेंकिउ सोरां एस डि गैला गैला नुला आंनि लेन्सन बाग्लारिखौ अफ खालामबाय ओरैबायदि जादों सोरां नैबे आं नै मबाइल गंनै लादों आङो नै गंसेजोंसो नायबाय दं दे आं कमेन्टसखौ नैबेहाय नायाखै आरोना ओमफ्राय नैबेयावसो नैबे गंसे मबाइलजों बेनो रेन्स होनो होननानै थुदों आरो आं बेनियाव ओमफ्राय दा माबा जाना थाबाय बिनि मबाइला माबाया मबाइलालायनो कमेन्टस नुला आरोना कमेन्टस नुला आइ लाभ इउ टु सोरां गुमै ए आंनि मबाइलाबो गद गैलाहाय माबा रिंकि दान रिटार्न अके राजदेब सापर दंखायो सोरां एस टि नों होनदों आरो बा नों ओइ गुमै बबेथो थांखो रायलायगोन र' इयो आंहा गुमैजोंसो बाब्रे खोथा दंलाय नै माबायाव सोरां माबायाव मा होनोमोनलाय मामोन आं दहाय होननाया नोंनो खोन्थाहरनाया इहाय दं होनदोंमोनलै ओमफ्राय खै थारिखनिफ्राय जागोनबा माने आंनोबो बेलेग मानसियासो खोन्थादों आरोना माबा जायो होननानै मेला जायो होननानै खै थारिखनिफ्राय जागोन मिथिया हाय गुड इभिनिं हु दुयिं नाव होनबाय सना बसुमतारिया आं इंलिस रोङाहाय सना बसुमतारि नै सोरांजों रायज्लायहरनाय सोरां खोन्थाहरनाय नोङो
किबर्ड होयो सोरां बसुमतारिया खोना बसुमतारी होनदों औ रिटार्न टु मी प्लिज आयु आं दा माबोरै रिटार्न हरनांगौ दे बेनो लाइभ होनायाव रिंकि माबोरै खालामगोन आं र' आङो लेन्सन सार नोङो बिजोंनो हरथ' आरोना आङो बे मोनसेखौ माने गाबोन सासेखौ खालामनो होसिनो आं दानि नोंनिखौ आन खालामनानै आरो माबा खालामफिनदोंमोन आरोना मबाइलाबो बोरैबा जानांबाय थायो आं ओं आमथिसुवायाव 21 आव खोमा आंहा फिसालाया एगजाम दं औहाय आंहाबो बेयाव न'आव थांनाय जागोन ना मागोनथाय सोर के बड' होनदों आरो के बड' गुमै प्रफाइलावनो सिनायथारबाय आङो आं फैलायबाय सना दे फैनायनि थाखाय थेंकिउ जोंहा रिन्दाव मा खालामदों अखा हादों नामा खुलुमबाय नमस्ते जिरिमिया आदा जिरिमिया आदा फैबाय आंहा माय थुख्लुआ औ दे आगै होनदों आरो सोरां एसटि रिंकिखौ फोरोंहरदो रिंकिखौ होनदो दे फोरोंहरदो आंखौ आं रोङाखैलै हाय रिन्दाव ब्रह्म सना होनदों आरो दे आंजोंबो रायदाव हर दे सोरांजोंबो रायदाव जोंहा आंखौ मानो लिंहरबाय थायो आगै रिंकि आयु लिंहराबालाय बोरै जानो रायज्लायनो नों दिनै मा खामानि मावखो दिनै खबरा बोरै दं नोंसोरो रायज्लायनोथ'नो फैदों आङो ओमफ्राय रिटार्न अके रिटार्न टु मी रोंगौ मालाय रिंकि फ्रेन्डआ रोङालै माबोरै खालामनांगौ रोङा आङो सोरां सापर्ट खालामदो गावहा रोंनायखाय मा दुगिखा फैदों जानला मोनलाबाबो मबाइल लानोबो हाला होनदों आरो दे फैयाबालाय अ मा जाखो सना होनदों आरो रिटार्न अके राजदेब आं हरथारनोसैलै बेजों बै नैबे रिंकि दैमारिजों माबाजों इयार लाइफजों या राजदेब खोन्थाबाय आं फोथैनो र' मा होनदों दुखुथिया जिउ आयु लुहोदो दे होनि ओमफ्राय नमस्ते अनुपमा गुड इभिनिं
दहाय बेलासिनिफ्रायनो नेगासिनो आं आगै बेलासिनिफ्रायनो आङो 3थासोआव होदोंमोन आदा जिरि रावबो गैया सासेबो 10 मिनिट थादों आं हारसिंनो ओमफ्राय दानफिनदों आङो लाइक दान थेंक इउ निउ काम 17 आइडि हाय आब' मा खबर दङ बिदि आगै खबरा मोजाङानो नोंहालाय मा खबर बिदि भाइ नमस्ते आंनि मबाइला दिनै बोरैबा जाबाय दं आं मिथिला आं अनुपमा हाय खाम रिंकि के बड' दहाय हो खिन्थालाय मा होनदों रिंकि के बड' बहानि हो खोन्थालाय के बड'आ माबाखैजायनि बैखैजायनि मामोनलाय बावलायलांबायलै लाइक दानाब' थेंक इउ लाइक होनायनि थाखाय 5 आइडि ओमफ्राय अनुपमा एसटिजि आव दान करती हूँ अनुपमा दीदी कैसे हो सात सात सोरां एसडि हाय होनदो जा प्रमद नार्जारिया काम हाय प्रमद आगै होनदो जोंहा सोरां जि लाइट से सात स्टार करो गुबुन लोगोफोरनि लाइफआव दसे दसे हाबना फैबाय आं दे मोजां ना खबर मोजां ना होनदो अके स्टार अनुपमा मानो इदि जाबाय दं मा जादों स्टप जाना होबाय थायो स्टप नेटनिफ्राय जादों थान्दा बिदि फाय राजदेब अलरेडि फ्रेन्ड आं उन्दुनोसै मानो रिन्दाव थाथ' माथो रिटार्न रागा जोंहरबाय दं आंनि एयारलाइटजों सापर्ट खालामना होबाय सिगांनिफ्रायनो दासो खालामबाय बोरै मेसेज दंखायो ना अ नंगौ नामा औ अके स्टार रिन्दाव साल्थे मा ओंख्रि जाखो दानो उन्दुनोसै नामाल बेहा राजदे मय गड फ्रेन्ड करिसिथ' बिदि साल्थे दालि दाउदै होनदों जोंहा बहानि हो होनदों मा गामिमोनथाय आं बावबायलै रिन्दाव प्लिज सापर्ट खालामदो होनदों आरो बिदि फाय आं खालामबाय होनदों उन्दै जा बिदिया बिदि खाम अनलि इंलिस होनलाय सोरां जागोन अके ओमफाय जागोन अके होनदों अके आं कमेन्टस नायना हरगोन दे ओं सोरबा सासेफोर हरग्रो नमस्ते नमस्ते इयार लाइफ खाम बिदि लाबो मबाइलखौ आं कमेन्टस गोलाव गोलाव हरनो बिहामजो आइखौ अनमारानि मा होनदों बिहामजो आइ आंखौ अनमारानि बिहामजोआ दा खैथासोआव फैलायगोनथाय आंना एसे माबाया नेटा बोरैबा जाबाय दं दिनै बिहामजोआनोथ' बियावा एसे अनो बिहामजोआनोथ' मानो अना आदा जिरिनि अनलाइनाव बिहामजो मोनदोंमोन बियो फैगोन र' मानसिफोरा नै दा 7था जादों ना ओंखाम जादों दा संदो जादो अंख खालामखादां थेंक इउ आदा अबन आंनिखौ खालामो लोगो जाना आदा अबनानो गैया ओजों सोरांजि
मा होनदों रांजि सार्च आराहिहु निउ काम वाट 7 आइडि सोरां आं फुल भिडिअ नायना सापर्ट खालामबाय होनदों आरो थेंक्स आं बिदिबा मा होनदों इंलिसनिखौ जारलाहाय नोंजों र' अन्नपुर्णा ब्लगिंआ सोरांसि सार्चनो नहीं सार्च खालामबा फैगोन निउ काम इवेंट आइडि सार्च करो होनदों सार्च करो आंनो रेन्स होनानि र' थां सावफैदोलाय जोंहा लोगो इखो सावफैदो इखो दावदैनिखो जेरिमिया आदा आं खालामबाय होनदों वन आइडि स्टार्ट किया है अनुपमा सोरांजि कम्युनिटि community per letter ini नुवाखैनो आइसा आवगायनांगौ सना दे कमेन्टस गारबो नांगौमोन होनदों आरोना बे हरनो थाखाय माथो गैला सासेल'सै मैयानि आदा जिरि दहाय सानाव मा ओंख्रि जानायमोन जिरि अफाय मुगे सुगे साइज बिराद अखा जोंनाव सनाबुसुम मा बेग हेभ डान जयेन वार फय मुगे साइज नै सिगां दादे इदि थुबाबो जायो सिगां इदि थुबाबो जायामोन अन्नपुर्णा बेग में आई आंनिखौ अरेन्ज होखादाहोनो बालानि मा होनदो आंनिखौ होनांगौ नामा रेन्ज होखादा उर्मिला बबाव उरायलांखो
उर्मिला बिहामजोखौ गारना गोदान बिहामजो नागिरनांगोनलै आंना औलै गन्थं गोलावलाव साजिदोंमोन आरोना ना भाजि आरो खुमब्रा बे बिहामजोआ गावनो रायथिग्रोबाय आंना बियावा बेबायदि होननानै दा गावहानो मानो एसे लेट जाबाय थायो मोजां बिदि थुनाल' होनांगौ खिन्थु दानि खम मिनिदों मानाव सासे बेलेगनिलै इंलिस रायलायग्रा फैदों आहितासे उदै गिदिर साजोबदोंनो मानाव बुजियाखै माने बुजिदों उल्थां फाल्थां जाजोबो ना होमबाबा ओमफ्राय बिदिखौ माने जादोंबाबो माने मिनिबायब्रा बियो कमेन्ट हरदे रायजो आफाफोर थोद आं बाबायलै मानो दिनै बोथोरा थान्दा ना बोथोरा थान्दाखाय बादों नामा बोथोर थान्दाखाय बादों नामा दिनै मानसिफ्रानो जलदेब जोबनायसो र' दाहायसो हिट जाबोगोन र' बिसोरो जाखांनानै फैथ'वाखै बिसोरो आसोल हिट जाग्राफोरा कारेन्ट गैयाना सिन्था जादों आरो अखा हाबाय दं आरो गावबागावबाबो लाइभ होयोना दसेबाबो गाव गावनिखौ गाव गाव होनो दोनथारनांगौ जायो जिरि जिरि बोहैलांबाय बिहामजोआ जिरि जिरि बोहैलांबाय नोंना जिरि जिरि फै फै मुगे सुगे साइस नायनो मुगै सुगै असाइस सोरो नोङो आं सेनेल फैगोन लानायसै जोंहा चेनेलखौ नामखौ दंब्रा सोलायनानै सेनेल दं मा होननाय जायोबा माबा मोनसे जायो सोरांजि अनडान प्लिज चेक योर आईडी से सर्च नहीं आ रहा आ रही कम कम्युनिटी में कमेन्ट कीजिए फंबाय सना होनना मिनिबाय नोंखौ गुमै आइ मिस इउ लाभ इउ दे नों रिप्लाय हरबानो जाबाय मा होनदों गुमै आइ मिस इउ देनजारसोलै माथो ओइस आइ आरोनो मालाबा लाख हरलायबावदोसोलै देनजारसो किसिउबा हरबावदोसो ज'सो बायनो इसोरा नोंसा गुमैया बे आर'नाइ हरनो होननाया माला हरगोन आंलाय मा मिथिगौ आंनि सिगांलाय मानोथो एसे गोसा होनब्रा सोर आं खोनायो दं आर'नाइ हरगोन होननाया माला हरगोन आंनोलाय होनदों अके होनदो मिनिबाय आरोना मेन फर दान्या उदैया एसे बोरैबा जादों आंना कालानि मग लोंनांसिगोनलै सोमनानै गोसोम संख्रि आं दहाय बिराद गोबाव उन्दुदोंमोन बारा गोबाव उन्दुवाखै मेथाइ बानायदों आंनि नामखौ फंबाय होनो मेथाइ बानायनो होदों मा मेथाइ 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 दै उदैया खान्थि गैयालै जिरि जिरि बोहैलांनायनि जेबै दैसाया बाज्रुम बाज्रुम बर' सिख्ला मोसायो जों रंजायो सोरांजि कमेन्ट कीजिए डन कर दिया है सर्च अब
नहीं आ रहा है थांखोना माखो बसुमतारिया माबादि आर'नाइ नांगौ फंबाय सना नोंनो खोन्थाहर मा रंनि नांगौ मा रंनि नांगौनो नै जोंहा बिदाया होफैनो नागिरदों नोंनो आदा जिरिया मा खालारखौ बांसिन मोजां मोनो नोङो आंनोसो नांगौ आदा इनो होनाङा आर'नाइखौ सोराङा मालायनो होगोन आरोना नों आंनो होबानो जाबाय आङो नों मा खालार मोजां मोनो आर'नाइखौ औ बियो गोथांखौ मोजां मोनोनो आंनाव गोथाङा मेरला दंखायो आरोना गोजानि बादै जायखिजाया खालारानो मोजां दे ओमफ्राय गोमो नाङा आंनो गोमो नाङानो गोमोजों गोजाजों नाङानो बेनो ओमफ्राय बेनि बादै नांजोबगौ आरो दे दे औ आंनो होफै दे आंसो नोंनो आर'नाइ हरनांगौ बिदानोसो आर'नाइजों आर'नाइ बुंजोबना दं मानसिफोरा चार्ज गैला खोमालै कारेन्ट गैयाना हिट नाङाखै मैयानासो हिटथार जादोंमोन हा लास्टावसो हिट जायोलै ना आदा जिरि मैयाबो लास्टाव जादों जोंसार फाइमोना फैनांगौमोन जोंसारना गाबोन एगजाम दं कारेन्ट गैयानो आरो अखा हानानै जायगा जायगा रेन्टआवथ' गैयाल' नाय अ थेंक इउ आं दिनै ट्रेन गोदानखौ नुबाय आदा जिरि दिनै ट्रेन गोदान नुदों आङो अखाजोंनो थान्दा जाजोब्बाय मानसि औ अखाजोंथ' जादो दा कारेन्टबो गैया ना औ नोंसिनाव दंना गैया र' दे कल फैदों दे कल माबार रायज्लायखांना फै औ ट्रेन गोदानखौ नुबाय आं दिनैसो नुदों माने थांबाय थायो सारिथासोआव ओमफ्राय दिनैसो इ खोन्थाबाय नालाय सासेया सारिथासोआव फैयो मिथियाना एबार गाबबाय फुंनो बेनोखायो ट्रेन गोदाना होबाय उन्दुनानै थानाया खारलांना नायहैनाया
नै फैफिनबाय खोमा रा हो गाबनायाखैथार एखेथार गाबनाय साइसआ दंखोबा कारेन्ट औ नोखोमा अ माथो दङ गुमैनो सोराङा दं आं नोंखौ थांबायसो खोमा होननानै बोखारफिनदों आं होफिनसै सोरां सरि दं दाबो कारेन्ट नोंसिनाव दं बेलेगाव गैया खोमा होगोन र' टेनसन लानाङा होनदों आरो सानसे नङा सानसे लोगो हमगोन अ सानसे नङा सानसे लोगो हमना होथारगोननो ओमफ्राय गोमो लाबोनाङानो गोजा लाबोनाङानो ओमफ्राय बेनि बादै नांगौ जाहैबाय आरोना सोरां गुमै होनदों गुमैनो औ बैनाय खनसे आस्रा जे हैफैबाय नोंसा गुमैया आस्रा जे हेबबाय दं मोनबाय आगै बुजियाखै आं मा होनदों आदा थाब मोनबाय आगै अनुपमा गिभ मी दे कल रायलाय दे रायलायग्रोदो सोरां आदा जिरि थाथ' दे आंजों ना नोंबो थांसै मोनबाय होनदों ट्रेन नायनो होननायखौ अ माबा ट्रेन गोदाना माने आङो बारा खेल लायाखैमोन आरोना ट्रेन गोदाना थांलाय फैलाय ट्रेन गोदान दाखालिसो माबानायालै खारनाया बेखौ दिनैसो नुदों आङो दहाय नायदों बहा उर्मिलाया डाइरेक्ट नागिरफैदो नै इबो नायगिरहैदोंमोन खोमा सना बसुमतारिया उरमिलाखौ नागिरहैदोंमोन ना नोङो अबाव दंहैयोथाय बिहामजोखौनो सोलायफिननोसो नागिरबाय नै माबा बिहावा उर्मिला नों सिनायाहाय हा गोसोआव थाया नों मनजुआखौसो गोसोआव थाथारबाय नोंलाय दसे थाना फैगोन इयो 8था जाहां फैगोन इयो गाव माबानोबाथाय दसे साहाफोर फैगोन इयो 8:30 फैयोना गावहा होआबो जानो हागौ कारेन्ट गैयाबा औ सना नोंबो नागिरहैबाय नागिरहैना फैदो दे इयो नोंखौ माने गाबज्रिबाय थानाय खोनानायखाय ओमफ्राय नैयाव जिबौ मोनबोदों आं जिबौसो मोनबोबायनो जोंहा एम सनाया नोंसोर सानैजोंनो इन्टारेस्ट खालामथ'ना थादोलै खारजोब्बाय मानसिफ्रा एम सना मा ओंख्रि जानायमोन एम सना नङा सरि सना बसुमतारी एम सना होनफ्लांबाय दं आं नोंखौ खनसे थांनि र' साबसेगारानो सासेबो गैया सना बसुमतारी ना
चेनेलानो गोदान गोदान जाबाय थायोबा बिना मा जायो मा बेरो मिथिला आङो। हिनजाव फै फै होननाय जायोनो। सना ओमफ्राय जिबौ मानो होनदो जा रिन्दाव फैफिनबाय रिन्दाव मानो थांनाय नोङो? मानसिफोरालाय फोसोदोलै सोर सासेनाव थानो जायो। आयौ गिलु बालुनो गिबायसो आं आयौ आयौ मा मेगन इयो सना बसुमतारी आयौ मेगनानो गथा गथा जोंख्लाबलायनाय। खांख्राइ खन'नायाव एम्बु मोनबोदों एमब्लु बंग्लाखौनो एवनानै जाथारनांगौ जों। एम्बु बंग्लायानो फिनज्राब बानानै थांबाय। ओंखाम जादोंमोनलै ए मा ओंख्रि जाखो रिन्दाव? एम्बु बंग्लायालाय जोबोद गोथाव जाखायो। दहायनो 100 होखाना लाबाय आं। टेनसन गैया दा जेरै न' टेनसन सोरांजासे थानो हागोन। सोरांजासे न' टेनसन। नों थेनथावगौबाबो नों थेनथावगौबाबो खुग्लुबनानै गोलैबाबो 100% दंखायो बिहामजोखौ नेबाय था नेबाय था नेबाय था नेबाय था। आं दं नोंजों सापर्ट होनायाव न' टेनसन। ओमफ्राय दालि दाउदै भाजा बा गोथावथार मा खबर आब'? आयौ नै जोंहा आदा आइया आंखौ आब' होनदों बोरै आदा जानो। मोजां फंबाय मोजां नोंहालाय मा खबर रायो आंनानै फंबाय नायलु जालु फैदों। आं होनबाथाय एख' बया मोनोलै होनबाय। बिराद जाखायो रायलायनाया बिराद खस्थ' मोनो आङो बिदि रायलायनायखो। बोरैबा जाख'वा जाख'वा हांखोनो फैख' फैख' मोनो आङो। मा ओंख्रि जाखो आदा प्रदिप? एल'ग्राखो माबा बिराद खस्थ' मोनो आङो माथोआनो फैख'वा फैख'वा जालाय बेस्रा अना खानानै। आं थांथ'नोसै मानो थांनो? आंनि लाइफआव दानो फुल होना लाखायो आं। आगैनि लाइफआव थानो फुल होना लाखायो आं थेंकिउ आदा। जिरि जिरि बिराद मोजांहाय नोङो। मा खालामदों दङो जिरायनानै। नै मोजां गाज्रि रायलायनानै दंमोन माथो मानसिफोरानो फैयाखै दिनै अखा हानानै जेल थेबजुबना दङ। जोंफोर नेबाय दं आरो आदा जिरियाबो बेस्रा फैसा माबा होनो थाखाय 100% सार्स होना लाखादो जा न' टेनसन। बादोंलै आं नोंखौ मानो रिन्दाव आंखौलाय मानो बानांगौ। बादोंलै नायनोबा फै हलं अबाव थायो इयो आदा जिरबो थायो इयो? फार्स्ट माने बिनि भिडिअखौनो ओरैबायदियाव बांसिन फार्स्टआव भाइरेल जादोंना इखौ सोर एल'ट खालामजोबखो इखौथो सोर एल'ट गालांखो
बेखौ सोर एवना गालांजोबखो होननाया मा जाखायो मायाव जिरायदों नै बाहेराव बिसना बहायना दोनदों बे जिरायना दं जोंहानि ए नोंसानि खुरमासो मिनिफ्लांबायहाय होनबा सरि माने ओरै इन्टारेस्ट माने गोदोनानिफ्राय हांखो फैख' मोनो आङो बेखौ सोरां ओमफ्राय आइदि डान प्लिज चेक सोरां निउ काम 17 आइदि आं नों आंनि कमेन्टसखौ मोजां नायबोआ नै गासैनिखौबो बे एखे रोखोमैनो फरायथ' आङो नोंनि आंनि खालामथाराहाय आङो ओरैनो नों फैबाय थायो अनुपमा थेंकिउ मानो बिदि खालामनाङो सोरां माबा सोरांलायनो सरि रिन्दाव नोंनि हाबायाव संख्रिखौनो बानखालायबाय आं र' फैबा दिन्थि हैगोन दे लाना फैफादै लाना फैफामार लोगो हमगोन आङो गोजा आर'नायजों बरायगोन आङो बा मालाय थेफ्रिया जि हाथायानो लोमाखै औ हाथायानो लोमखायाखै आङो नै आदा जिरिया जोंहा आंखौ फुल सापर्ट होनो थाखाय 100% चार्ज होना लाखादों बेनि थाखायनो आंना हाथायानो लोमा दावलेब नोंबो थाब फैया रावबोआनो गैया ओजों आं मिनिनायखौबो नायनो हाया नोङो मासे मेगन गोसा बे दावलेब सासेया कल रिंकि होनदों ए ओंखाम जाबाय जायाखै जेबो नङा मा जानो होन्दों आरोना जेबो नङामोन औ आं इन्टारेस्टार मोनो माने इखो आं लोगो हमथारगोन आदा नोंसानिसो जायोबा ओमफ्राय आदा प्रदिप नोंहालाय मा ओंख्रि जाखांबोखो आंबो दा फैगोन 8:30 फैनांला नोङो दिनै अखा हादों मानसिफ्रा जेलदेब जोबना दङ मनिसा होनदों प्रदिप आंहा बिखुंगुर थांनोसै ए मालायसो दे आंखौ नायनो बादोनो दिनैयो रिन्दावा आं बिराद दुखु मोनबाय बिखा बिख्लायानो गावस्राजोब्बाय आंना बे बाथ्राखौ आं मानो दिनै खोनाखो रिन्दाव बे बाथ्राखौ खोनानायनि सिगां मानो थैदिया आयु मा बेलाय सना बसुमतारी सिनायासां अ ट्रेन गोदान ना आं दिनै नुदों ट्रेन गोदानखौ होसोना नायथारदों आङो हाय हेल' जुनु बर' गुड इभिनिं मा खबर मा ओंख्रि जाबोखो ओमफ्राय सेन्देल हरदो नै ओमफ्राय हाय जुनु होनो जा एनार फैबायलै एनार आंखौ दागारना थांदो नोङो इसर आंखौ दिनै रावबो अनाखै रिन्दावबो आंखौ गारना खारबाय सना हिन्जाव मानसि बोरै मा सना हिन्जाव मानसिया बोरै हिन्जाव जाखो होनदों आरोना मनिसा दाउलेट नोंना देनाय कमेन्टस गुसुं हरनाय स' जायाखै नोंना सना लोगो खालामदो होनदों आरो हेल' एनार होनदों मा ओंख्रि संबोखो सना लोगो खालामदो होनदों जुनुआ दे सना खालाम लाइक दा थेंकिउ र' आं होना होनि जुनु होबाय दे लाइक दा थेंकिउ मा ओंख्रि रिंकि बयलार आलु ओमफ्राय सिबुं भाजा बिराद गोथावखा जोंहा दिनै ओंख्रिया देन्जारसो सोर सासेया आदा प्रदिप सोर सासेखो हे मारो बिसोरना बा सानैजों थिगसे गावलायदो थेफ्रि मा जाखो आंखौ नुवाखै नामा थेफ्रि नुदों कमेन्टसा स' जायाखै बै डाटाया दंखायो नालाय ग्रोब जाफैफिनबाय नैबे मोनसेयासो जाला आंना नैयो ओइयो वाइफाइजों बानायबाय दंमोन ना आङो डाटा अन खालामसै आङो नोङो इनिखौ इयाव लाखा होनाखा वाइफाइ होना हो ओइ फैफिनगोन इयो कारेन्टआ जोंना दसेनो फैयो
उदैया मा जादों नोंना? आंनो मानो ब्लु होखो? लाना खारगोन र' ब्लुखौ लाना खारा मा नोंखौ कमेन्टस गोलाव गोलाव हरदों होननानैसो हरदों आङो माने रावबोआनो गैयामोन आरोना जों सानै साथामजों मिनिलायगासिनो बेखौनो मनजा दावलायबाबो जि मेगन गोसा मेगन साफैबायहाय मिनिनायनि आं गोबाव थाला लाइक होनो फैबाय खर' सादों आयै नै जोंनाव खर' सादोंनो दिनै अखा हानानै जेलदेब जुमारदोंलै मानसिफोरा दे लाइक होनो फैनायनि थाखाय थेंक इउ जुनु बा मालाय गोथावथार मोनो औ गोथावथार माथो जेबो खोनाया आंखो माथो जेबो दे खोनादों दावलेब नों माथो गाबदोंबालाय सोरो जुनुआ आंखो नागिर बोलायबाय हनै होनदों मा दाय मावदोंमोनबा लाइक दान थेंक इउ गुलु आगै फैदों नामा गुलुखौलाय मानो नांगो नोंनोलाय गुलुनिफ्राय आइदि नांगो आरो नोंनो मासि सैथान बिलाय मनिसायालाय थेंक इउ एनार जिरमिया होनदों आरो जुनु लोगो जादो दे होनदों आरो पि नार्जारि फैबाय गुग्ला फिसाय एनार गुग्ला फिसाय एनार होनदों आरो लुहैया होदोलै नोंनो होबाय आइया होनानै बोखारफिनबायसो आङो थांसिगोन होननायखाय जुनुनो एनार थेंक इउ जोंहा मा सैथान हो थिफ्रि मा सैथान हो थिफ्रि बावलायबावसो नै जोंहा गैथारा नालाय नै साथिखौनो जलायनानै थायो जोंहा नोंसोरो आंखौ अनबावासो अननांगौहाय एसे मनिसा नुवाखै जोंहा माबायदि अबस्थायाव दङ हालाय हाफाय ओजों फारसेथिं दैयाबो बाना जाबाय जों मायाव थागोन नै सांसायावसो गाखोना दं आङो आं खालामगोन होनदों आरो आं खालामगोन होनदों बेलाय गारबो नों कमेन्टस' जायालै बेहाय नै गंसे मबाइलाव नायबासो नुजोबो आरो ना नै बेहाय नायबाबो मानसिफोरनियाव रेन्ज बिबाथाय होफ्लाङो बेहायनोथ' थुनानै दोनजायो जेरैबो जारला आंना फाग्लिथार आखायानो र' मोनसेयाव नायनां आंना टाइम पाससो होनदों आरो सनाया गुग्ला प्लास एनार गुग्ला एनार बाबरे मा प्लास माइनास खालामनो रोंगौ बे सासेयाबो आंहा थानो जायगा गैया हाबाब मासे दुखुथिया बाथ्रा बुंखो प्रदिप रिंकिया थेंकिउ सो बुंबावबायलै मानोबा ओइ र' आं बिनाव एसे थां मनसिया थां मनसिया नों गोसोआव थानाया अर सुना होदोंलै फंबाय गुसु जाहोबाय मानसिफ्रा औ गुसु जाजोब्बाय अरखोनो एसे आंहोसै गिदिंहैलाबाय थायो नोंसोर थाबानो जासैलै आदा जिरि एनार था नोंसोरो आदा प्रदिप एनार नोंनि कमेन्टखौ नोजोर होआखै बेयो मोजां होनदों आरो एनार नोंनि कमेन्टसखौ नोजोर होआखै बेयाव मोजां मा होननाय जाखो आं बुजिलाहाय मा प्लास माइनास बा नै पि प्लास निह प्लास पि प्लास नायबाय दे आङो नायबाय पि आंनाबो मायो आंनाबो जाखो कबिथाखौलाय मा होननांगौ नोंलाय मा गोसोखांना कबिथा फैयाखैना होननायखौ मिनिगोन दा नोंखौ फैयोना इबो जारलाहाय
सना बिहामजोखौ नागिरहैलायदो होनदों आरो आंबो लांगोन दे नैलाय आंबो लायगोन दे जायखिजाया मोनसे होनदों आरोना ओमफ्राय प्रदिप मोनाखै बे रिंकिया मा लिरदों आं फात्ता मोनमाराखै नोंसोर मा लिरदों जायखिया लिरना हरनांगौ आंनि कमेन्टआ दैबाना बायदि बोहैनांगौ पि प्लास नेहा जोंनि प्लास पि प्लास नेहा बुजिबाय दे आङो नेहाजों जरायदो एनार सिनाय खोमा बेयो बुजिबाय आं बुजिबाय इथ' जलायदि बेयाव अलप जलायनो होनाया अरानो जाखाबाय दं अ जलाब्रा आंनाव उदै साबाय दं आरो गै सागायाखै दा उदैयानो माबायदि बालु आलु दं बानलु आलु नङालै उदै दुनानै सानाय थोस खान्थाल गोमोन जादों नामा नोङो गोजोनथों रिंकि सना गाइखेर गोजोनथों दाखा रिंकि लोंनाया सनानो गाइखेर दाखा जानायानो उदै गाज्रि जाबाय सोरबा किउ जाहैदां किउ एसे नङाबा किउ जाबा सागायोदां बानलु जानाया सागायो बानलु जानायनि ओमफ्राय बानलु नङालै बानलुजों आलुसो होमबालाय माबा जा उदै दुनानैसो सानाय जायो होयो खाला निमक सोमना लोङैथों ओमफ्राय मा होनदों सना ओखि मा खबर लाना फैदों सना ओखि मा खबर लाना फैदों होनदों आरोना ओइ प्रदिप होनदों बै सनाया माने खबर बुथुमग्रा नामा बियो नोंगौ खोमा हा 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 नो रोबसोन सोरगियारि फैबाय जोंहा रुपसिं स्वरगियारि नोंखौ आंनि एल बि आव बरायनाय थाबाय मा खबर रुपसिं खोन्थाहरदो दिनै फैबान आंनो बिहामजो दिनै फैयाबाथाय आरोना नांखाला जाहैबाय बिहामजो थिहामजो बिहामजो इस गैयालै दिनै मानसिफ्रा जेलदेब जुबदों फैदों आरो थांदों सोरांजासे थागोन आं बिदिनो दिनै ना आदा जिरि लाइक दान थेंक इउ आदा पिपि नै जोंहा फैबाय ल ल ल ल ल होनना फैबाय जोंहा खारबोनानै आदा अबना थेंक इउ आदा अबन मा ओंख्रि जाना खारबोखो ओइथ' मार' होननाय जाबाय बिसिना आदानिखौ सोर हाइद खालामखो नै ओंखारोना नामा नै पि पि नार्जारि हाइद बाय जुनु बर' ओंखारदों ना पिपि खनसे कमेन्टस हरबावनाय हाइद जाबाय नोंनिया सोरबा माबा खालामबाय बेनो खोमा हो सोर जुनु बर' नै खालामलांदों जनुबुरुवा थुफ्लांदों ना मादोंबा मा बिनि कमेन्टस लिरनायखिनिया सब दिडिलिट जाजोब्बाय नैलाय सेस गैला मा जाखो दे इयो दा आंखौसो खालामदो सानलायगोन ओमफाय खोथाहरब्रा टिफिन आदा पिपि नोंना हाइद जालांबाय जुनु बर' हाइद खालामफ्लांदों इयो नाम ओंखारदो पिपि नार्जारि ओमफाय हाइद बाय जुनु बर' बिदि ओंखारदों आरो ना ओमफ्राय गैला नोंनि कमेन्टस जिखिनि हरदों सेस डिलिट जाजोब्बाय मा मा बरायनायानो जोबनो गैया होनदों आरोना सनाखौ सापर्ट खालामबाय होनदों आं आइदि मोनसेजों फैनि र' होनदों दे ब्लु होखार गैला बियो बै मोनसेजों फैलाबा प्रदिपजों फैलाबा जानाय नंला बेना हेक जालांबाय बेग होदो दे होनदों
सरि मिनिस्टार मानसिखौ खि बिदि बरायोनो माबायदि बरायनांगौ होमबा सोरना हाइट जाखो बैयो पिपि नार्जारिना आदा माबानि मोननियो प्रदिपमोन संख्रैल' लाबाय संख्रिल' बायथ' आं थांनोसै दे मा जाखो मिथिला आङो थुफ्लांदों ना मादोंबा जुनु बर'आ बेनाव जुनु होनदों आरो जुनु सापरखौ मानो जुनु प्रदिपखौ मानो हाइट प्रदिपखौ हाइट खालामलांबाय बिखाया गावस्राहाय थुफ्लांजाबाय खोमा माने इनि कमेन्टस नुनाय नंला आरोना आङो ओमफ्राय इनि कमेन्टस माखा दानजालांजोब्बाय थुफ्लांदों नङाबा बिदि माबा खालामा इयो जुनुआ इदि हाइट ओंखारनायखो हाइट होननायखौ स' होना होनांगो जायालै नों जायो सानदों जाया नै बागुरुम्बा मोसानासो फरायब्रा दा नै कारेन्टबो गैया रुपसिं मबाइला गोलै मबाइला गोलैदों मबाइला गोलैनानै ओमफ्राय इनि माबायाव नांदो इयो नामाव इनि नामाव नांबासो माबा जायो नालाय थुफ्लांजादो बोरैबा मबाइला नांदो गोलैदो नालाय आर'नाइ होब्रा आर'नाइबो होगोन आरोना जुनु दे जेबो नङा थुफिन प्रदिपखौ आनहाइटआव थुफिननांगौनो देनाय थुफिननाय इनि कमेन्टस माखा थांजोब्बाय आरोना नङाबाथाय आंनाव इयो फैबाबो कमेन्टस नुनाय नंला आरोना जुनु होबाय आं होबाय र' आगै दसे दे बिहामजोखौ नायनोसै इयो दे नागिरहैथां दसे मोजां बरायब्रा नङाबा जेबो होननाङाब्रा आयौ नै जोंहा रुपसिं सोरगोयारि फैदों आखाइ खब रायजोफोर आखाइ खब बरायनाय थाबाय आर'नाइ गोजाजों दा बिथांखौ जोंहानि मालिकआ सोनाय जासिगोन आखाइ खबाइ जाबाय दा मोसाफैगोन जोंहा रुपसिं सोरगियारिखौ बरायनो थाखाय बागुरुम्बा डेन्स ग्रुप दरे मोसाबाय लाइक खालामना होगोन मा होगोन बिदिसो भाबिनाङाब्रा रुपसिं एसे गाज्रिखौ लाबोनाङा रोंला लां बेखौनोबो है नरेखायालाय बहा थांखोब्रा नरेखा आनहाइट खालाम ओंखाराखैनो अफ बड'लेण्ड लाइक नै पिपि नार्जारि जुनु बर' ओंखारबाय दं जों मेवासोमोन आगै मेवा जाबाय दे होनदों जाबाय मायाव रिंकि दाउखि जुनुनो ब्लु जाफिनबाय होफिन हाइट जानाया आं होखादों दे खबबाय आंबो नै आदा जिरियाबो खबबाय जोंहा कमेन्टस हरलाय प्रदिप कमेन्टस हरनाय आदा प्रदिप दंबाथाय रागासो जोंलांखो ना माखो मिथिला आङो आंनो भट हो दे बाजै जागोन बे रुपसिंनि सावगारियाव बयबो फट' होबानो जाबाय आरो ना गैला थांखो ना माखो मबाइला गोलैदो नालाय ग्रोब नाङो दे बोरैबा
बे सबियाव लाबनि आरोना सबियाबो लाबसो आरोना मानि फट रुपसिं लाबनि नोलै बेना सेंग्रा सिख्लानि होदोलै इखो सावन होबाय दं थामफैयानो आसि आसि अरजोब्बाय आंखौ कारेन्ट गैयाना माथो एसे गोबाव थाखो मा खालामनो थिफ्रि फैफिनबाय नोंनो रेन्स हरफाफ्लांदो आङो बेलेगाव गिदिंहैनाय मानसिनो रेन्स हराबानो जागौमोन आं नों फन बिनो रोङा ना रोंगोना रोङा ब्रा बाजै आंखि रोङा जायो रुपसिं आंखि रोङा जायो गय ज्रोम जालाय लांगोन आङो रुपसिं आगै आंखौ बावबाय नामा बुं मनसाखौ बाव लिरनो कमेन्ट गैथ'ला र' आगै कमेन्ट लाइनि जानो नागिरो इबो मा लाना फैगोन नोङो बाजै जुनु नोंबो रेडि जाना था फट बिनो होनदों आरोना नोंस्रालाय मा ओंख्रि आगै जोंहा मामोनलै बयलारजों आलु ओमफ्राय सिबुं भाजा नोंनोबो पेकेट होगोन तामुलपुर निफ्राय दे सोरखौ आंखौ आं देरहाखागोन होनबा तामुलपुरनियाव रुपसिं तामुलपुरनियाव आं देरहाखागोन आरोना बावाखै बाजै मनिसा होनदों रुपसिंआ गावखौ बावजानो गिथारोहाय बियो दाउलेबा मनिसा दाउलेब महर गोसाया नोंखौ मालाय जोंहा बोराया गोसोआव थाथारबायनो मनिसा मनिसायालाय होनलायथारदों दानि गावहा थाबबो फैया कबिथायालाय फैयाखै होनलायथारबाय कबिथायाबो गैया माथो दाना आंनाव जेबो कमेन्टस हरथारला होनदों आरो जाखांबाय नामा जाथ'वाखैनो आदा ओंखाम संबानो जायो आरोना ओंख्रि थोंख्रि दंखायो आंनाबो तामुलपुर समस्तिनिफ्राय मा बाजै रिंकि निफ्राय नामा बाजै रिंकि आं माबानिसो तामुलपुरनि नङा दे आं बाक्सानिसो कख्लाबारि समस्तिनिफ्रायसो जागोन आङो रुपसिं कख्लाबारि समस्तिनिफ्रायसो जागोन आंना आङो सावगारिखौ मा लागोन गयजों फाथैखौसो लागोन रुपसिं नोंना लाइभनि बारा आंना गयजों फाथैनि सोरलै मनिसा होनदों आरो आंबो नोंनाव माथो थादोंमोन गुमैखौ नोंसो जेबो बुङाखै गुमैखौ सोंबा जेबो बुंलाया बा मालाय नोंसा गुमैया इसे माव गैयानोमोनबा साइदआवसो दंमोन नै खाथियावसो दङ दा खाथियाव दङ उदै सानानै बेसोरो दख्रब ख्रब जिरायना दङ गाइखेर दै जानानै उदै सानाय मोनदोंनो होद बिदि जाया माथो नोंसोर आंनिसो एमएलए जागोन ना होनदों दे आं हासोगारगौ मनिसायासो माबायदि बुंगोन मिथिया मा होनदों ओमफ्राय लोगो औ जागोन दे जाखाबाय नामा आंनि मनिसा दाउलेब जाखांबाय नामा आंनि मेमलखौ बिनानाव केन्देल लायना मनिसा फैनांगौ दाउलेब होनदों आरोना केन्देल बिफां लायना फैदो कारेन्ट गैयालै
दिनैयो इमबिखौ मानसिफोरनियाव बिराद बाहायहैबाय आङो दा आंनियावसो नै कारेन्ट गैया टाइम मिलायाखैलै बाजै मनिसा होनदों आरोना माने आं दानियो माबाखौ बाहायालासिनो वाइफाइखौ बाहायालासिनो एमबि माखाखौ बाहायना सेस नै सिलं एम्फौ फैसोगारदों आं रावबो दे जोंहा कमेन्टस गोलाव हरदों अननानै रावबो गैयालै दिनै आं बारा गोबाव थालालै बाबायसो आं फुङावबो होआखै आङो दिनैलाय माने थाब सिरि मोनाखै आङो सातथा साराय सातथासोआवसो टन मोनदों फुङाव दहायो थिनथासोआवबो खनसे होबाय रावबो गैया माबाखौनो दानदां लाइभखौनो 10 मिनिट थादोंमोन आङो 10 मिनिट थेंक इउ आदा अबन जायाखै आदा अबन होनदों आरो सुलुं खारदों आब' ओं सुलुं ओंखारदों ओमफ्राय नोंसोरनाव माबा फैबाय नामा कारेन्ट फैबाय नामालै बर' खारथ'नाखै कारेन्ट फैनायबा हामगौमोनलै दसे नोंनाव आसलता हेल' आसलता नोंना मा समस्थिमोनलाय बाजै रिंखि आंना कख्लाबारि समस्ति रुपसिं आङो गयजों फाथैजों लागोन दे आं गय फाथैखौ जानो मोजां मोनोना लाइक डान थेंक इउ कैसे हो आप अच्छे हो आसलता आप कैसे हो निउ खाम होनदों जोंहा र' थांथ'नो मोना औ मोना कमेन्टस गोदान लाना फैबाय जोंहा आदा जिरिया थेंक इउ लाला लाला बे बबेबा सुलुं ओंखारदों दे बिजि ओं हा ओं ओं गावसिनाव निउ खाम नै आंनिखौ खोन्थादों आङो निउ खाम 5 दे माबा लोगो जा सोर लोगो गैया आसलथाजों मा ओंख्रि मनिसा आगै होनदों आरो थिक ह नों बुंब्रा खाना खादो एक्सट्रा मेलेंगि एक्सट्रा आइदि हरमारो दे बे आसोलोथाया सोरबा लोगो जानोबा खाना पिना एबारनि थगायना जानायनि दिन माहाजोन जाखागोन साननैयावनो जोंफोर दे लोगो जा रुपसिं आसोलोथाजों बियो माने मा होनो होननो खुगायानो जाला आंना एक्सट्रा आइदि हरो आरोना इयो हरमारो दै इयो निउ खाम एक्सट्रा मेलेंगि फैला सारनि समिथि माथो आंना फैलामोननि खाथिखाबा जोंना आदा अबन नों जोंनियाव देराखायो जोंनिया देरहाखाथारो आरोना आं जेबो खोनाला आब' आं मबाइलखौ खोमायाव होथाबनासो होबाय आं आब' आयु नोंसिनाव कारेन्ट फैबाय नामा होननायहाय बर' कार्ट'नियाव इजों दिनावनाय नोंसिनाव कारेन्ट फैबाय नामा बर' कार्टना गैनथ थार लानांगौ बाजै थार लानांगौ बाजै रुपसिं हेल' आसोलता निउ खाम एक्सट्रा मेलेंगि दे लोगो जा सोर लोगो गैया थार्टियाव लाइभ होगोन आगै रुपसिं फै दे होनदों नै जोंहा होबलां देराखाथारो टेनसन गैया जोंनियाव कख्लाबारि समस्थियाव रुपसिंआ आं देरहाखासिगोन आरोना आं देरहाखानायनि माबाखौ लाखाबाय आङो रुपसिं खाम एक्सट्रा मेलेंगि फुल सापर के सार दे
रुपसिं आगै अननानै लोगो जानाय आसोलताजों एक्सट्रा आइडि हरैयो अके जागोन दे बाजै मनिसा होनदों आरो मनिसा महर गोसा 8:30 जानोसै नै दसे थाबावनाया आंनाव सापर्टखौनो होआसै मालाय दसेनो थांना दसेनो बेलेगाव थांना फैदो सैथानथारि दाउलेबा थां फिनलायबाय आब' 30ल' जास्लाबबाय आब' फैफिननो हागौ दे फैगोन इयो बिदि थांलाय फैलाय जादोंबा फैयो जालायबाय नानि जारौआ होनदों ओइ जोंना ओरैनोसो ओइ मनिसा दाउलेब सिख्लाबासो जागोनलां बाजै सिख्लाबासो मा होनदों सिख्ला बियो सिख्ला थां सिख्ला हिनजावसो थां रुपसिं सिख्ला हिनजावसो इयो थां आंनि गुमै सना नोंबो फै दे नोंसा गुमैयालाय थांखायो माथो इ मोनसेजों हेल' कितना आइदि आंजों आदा अब'ना थाबानो जागोन इयार हेल' होनदों इनो रायलायहर आसलथे आंनावल' थानांगो नामा नोंनावल' थानांगौ नामा नोंजों थांखागोन ना नोंनाव थांखायो माथो एयारलाइफआ रुपसिं जी मेरा फर्स्ट भिडिअ देखो मा सिख्ला हिनजाव बेलाय नों नाहैल' आदा नों फैयाबा मोनबायसो आंजों आदा अब'ना आंजोंसो थागोन माथो आदा अब'ना आंजोंसो थागोन माथो दाउलेब थेंक इउ आसोलता हेल' आसोलता आंनो सापर्ट आइडि नांगौलै हिन्दीनि होनहर हिन्दीसै बियो दान कनकलताजी नोंनिया जादों आसोलतासो मा कनकलता बेलाय आयौ नै एवजागासै मोनथारबायमोन मोनसे दाउलाय हमफै नांगौबा नै उफाय गैया जोंहा गैया नालाय जलायनासो थायो थेंक इउ आदा अब'न जोंहा बिदिनो हरबाय था दाउलेबनियाव दा थां जोंलायगोन आरो दाउलेब बायदिबा रुक' चेक करेंगी ओके रुको चेक करेंगी रुक' जरा मनिसाया मा होनो जोंहा आं बिदिखौ जोंहा हायना मोनसिया आदा बेरा जों जानो थिगसे नांलायलायगोनबो थिगसे दसेनो अनलायलायगोनबो आंजों रायखायो आं जानला मोनलाखौ जेबो खबरबो लाया आंनाव फैयाबा आदा नोंखौ र' नायगोन आंनि मेगन थाइनै बेल' बेल'आनोलाय मोनथिया दा जाखा नों आब' जि गोनां जाया आङो हमाबो ओइ बाथौ फैजोब्बाय खानायाव बोख्लाय लाइटखौ बोख्लायदो गैला आंनाव खर' बाथौ फैजोब्बाय मेगन नोसैलाय बे मा मोजां फरायालै कमेन्टसखौ बाजै मोजां फरायनानै गावनानो माबायानो बै मोनसेया माबा जाखाथारदों आसलता जाखाथारखायाखैलै गावनानो नै कनकलता जिसो जादों बिदिसो जाखाथारदों दं दे दा बर्थमान चार्जखौ बिखो थाब आं होनखाबाय थादोंमोन ना नोंखौ चार्जसो होननानै चार्जआसो गैयाना जोंहा अमित फैबाय दै बाजै ह बाजै लाबो बैसागुनि
जौआ माबार लाबो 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 बैसागुनि जौआ माबार लाबो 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 नै बिजोंनो होख्लायगोन अमित र' टेनसन दा खालाम बायो आं बिदिबा बानाङालै आयु इलेकसन गेलेनो नागिरनानै मानो बानांगौ जाखो रुपसिं जी फुल भिडिअ देखो कमेन्टस नहीं मिला नोङो कमेन्टस होना गारबोआखै नामा रुपसिं भिडिअ नायनानै नोङो कमेन्टस होना गारबो दे बड' कार्टन आगै नों दा साननैसोलाय फैथाराखै नामा नेबा मोनाखै आंथ' सार्च खालामना बोलाबायथारदों खोमायानो हाबलायसो सोन्दाराना आदा अबना आब' मोनसा नै गाबबाय जोंहा बाद माइ हिंगा आबि नहीं है मार फाग्लालै बे रुपसिङाबो मानो गाबखो आगै बर' कार्टुन होनदों आरो एसटि केजि खाम एक्सट्रा मेलेंगि बर' कार्टुन आगै दे लोगो जा नै बिजों आसोलोथाजों सिरिमिया बिहामजो फाग्ला खामानि गैया बिहामजो नागिरनानै दिन थांबाय होनलाय मा मोनसेल' रोंल' लिरो नों आब' अबेखौ बै सासेयासो लिरबाय दङ आं लिराखै सिलोंखौ हमलाय आदा बियार लाना थांनोसै आं ओइलाय नै दै होना दोनदो नै खांथियाव दै होना दोनबाय थुंथां होन सुनिथां अजा बोरायनाव ज' थां आं सानफ्रामबो नायो नोंखौ टुवेल्भआव बर' कार्टुनाखै औ दहायबो रायखांदोंना जोङो मनिसा मानो होआखैबा इयो होननानै आसलताया आसामिस नामा ओंहो हिन्दी आदा अबन सबिता आगै फैबायलै जोंहा हगार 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 लामाया आंगै आंनो नै हगार नाङाखा सबितानो सौग्रावगोन बोरैबा एबार फैबाय नै जोंना जबदिया मैयानिया रावबो गैयाबाबो बेसे मिनिना थादो जों मैया सबिता फैबाय मा ओंख्रि जाना फैखो बिराद खारबोदों जोंहा कमेन्ट थाबोदों अ जिरि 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 मैया बेखौ फरायबाय आं आदा जिरिमिया बिहामजो फाग्ला खामानि गैया बेखौ फरायबाय आरोना बेखौ फरायखाबायमोन गैला दा र' आं ओंखाम जाना लासै दा आंबो लाइभ होनो नांगोन ना दे लासैनो जा मा ओंख्रिमोन मनसा दावलाय फाग्लासो र' ओंखाम जानो आं दे जाना फैजोब र' हगारबाय आगै होनदों हगारबाय आगै होनदों अ नोंगौ नामा बर' कार्टुन आगै होनदों आरोना साइड जाना थां आं नागारा लामा होनदों आरोना दाउ आलु आरो खांख्राइ बाथोन आब' सना रिंकि मानसि गोथाव जायो सा दहायबो अमा आलु दिनैबो दाउ आलु आयु थैखागोनसो आरो गोजौआव बर' लिरनो कमेन्टस बेखौ फरायखादों दहायनो कारेन्टआ फैगोन ना फैलाबा जोंनावबो हो कारेन्टआ फैगोन ना फैला र' थांथ'नो मोना होनदों बेखौ फरायखाबाय आरोना बर' कार्टुना गैया थांबाय खोमालै ना दङ इयो नैबेयाव श' जायाखै बायदि मोनदों आङो नागिरबा मोनला गैया रावनिबो लाइभआव गैया गार'फोरनि लाइभआवबो नायहैबाय गैया माथो बेयो आरोना अबेयाव थाबोखो बिबा गार'फोरनियावबो गैयानो
नंगौ बर' कार्टुना मबाइलखौबो एसे चार्ज होनो रोङाखैनो जाबाय थांजोब्बाय खोमा मानसिफ्रा सबिता जि खाम एक्सट्रा मिलिंगि आगै सबिता जा थाम्फै अरजादों आंहा हराव उन्दुनाया आब' रिंखि मानो अरजानाय आंना माबा जालांदोंलै मबाइला एमबि जोबदों आरोना वाइफाइसो लाबाय है माबा फैयालै नोंसिना दानो कारेन्ट फैनाय नंला खोमा बारहुंखा फैहांदों कारेन्ट फैला भिडिअ आखा गवालपारा आरो माबाजों कमेन्टस गारदमेन माबायाव धुबुरियाव रिटार्न बेंकआ कारेन्ट दानना होखाबाय कारेन्ट दानखाबाय होमबा बार अखा फैहांदोंनो रायजोफोर सां सिङाव हाबना थाखादोसो नोंसिना मा ओंख्रि आब' सना जोंनाबो बयलार आरो आलु ओमफ्राय सिबुं एसे गोबाव थाया जोंनाव रुपसिं थाब फैयो हि होनना मिनदों एसे केजि मेरा मन है आप औ ए बिना मन' जानायनो आरोना आसलथाना सिगां थांबानो जाबाय सोरबाफोर आसलता आप काहा से हो थेंक इउ आसलता न' आब' सना होनदों आरोना न' आंहा कमेन्टस लिरजाला आब' आंना खोमा लानानै खोनासंदों रुपसिं जि कलकाता से हो अन थेंक इउ नेट गैला हा आंना दिनैयो बिराद सापरहैबायना आङो माबाजोंसो वाइफाइजों थाङाखै आं दिनैयो आगै सबिता आं नागिरा भिडिअखौ दानबाय नामा होनदों आरो नायग्रा भिडिअखौ दानबाय नामा होनदों हामदों नेट गैला आयु रंजाबावबायसो रुपसिङा बोरैबा मोनसे थेंक इउ रुपसिं अनन दानाखै दा जा जिरियानो नायनो मोजां मोनो नामा आदा होनदों आरोना मजा आंनिया नेट स्ल' जानायनि बिराद रंजादोंमोन दिल खुस ह गैया नेट साला गैया रंजामादों बियो सानु गैया रबिबार गैया बन्द' गैया है गोसो थोलायनायाव बन्द' गैया आसाम बन्द' जानो हागौ भारत बन्द' जानो हागौ नाथाय गोसो थोलायनायाव रावबो हाया बेखौ बन्द' खालामनो हाया आरोना थिगानो सल'आ अमित जि हेलौ आं बिराद मोजां मोनो बे सल'खौ औ आं सानसेयाव खनसेबाबो नायो होमबाथ' जिखिनि भिउ बियो आदा जिरियानो खालामजोबखानाय बियो एन प्लास नार्जारि मा आंनालाय फैला लोगो थाबायसो दानि नेट माबानायाव मोनफैदो इयो माथो गैला होनदों आरोना जिरि खाम एक्स्रा मिलेंगि गुद एन आर फैदों एनआर आसलता जिरिमिया जि खाम एक्सट्रा मिलेंगि आसलता जि खाम सुपार मा ओंख्रि जाना फैखो एनार अमित जी खाम मेरा मनो है ओके कमेंट करो गाइस आसलता कमेन्ट चेक करो बि ए फैदो जोंहा बाय अल आयु बायसो जाफैखायो दे बाय गुड नाइट थेंक इउ एनार आसलता थेंक इउ अन आब' सबिता र' नोंखौ होनदों आरोना आब' सबितानि माबाखौनो नुला माथो मानो
सिरि जाया आब' नों माबा जोबना होदों बि मोनसेया एमबि जोबना होबाय ओमफ्राय बै गंसेनिफ्राय वाइफाइ लाबाय आरोना बहा बुखारलाङो लांथोंलै बार अखाया होनलायना मार इन्टारेस्टलै बे आदा जिरियाबो बर' जि खाम एक्सट्रा मिलिंगि एक्सट्रा आइदि हरमारो दै बियो थगाया आरोना आसोलोथाया अनन थेंक इउ बे पापिस्ट नेटवार्कखौ जोंनाया हामब्ला आं होनदों आरोना आंहाबोथ' बिदिनो जोङो आंबो जाखांबाय नामा बर' कार्टन फंबाय होनदों जाखांबाय नामा आं बिदि आगैनावसो थांदोंमोन आब' सना ए नोंगो नामा इयोबो थाबबायना दासो इदि होनदों नोङो फरायख'नो हायो ओरैनो माबाल' गोलाव गोलावल' बेसेल' बुरजा ना गेजेर खिनियाव थायोना नैलाय ओंख्रिया दा बोथोरनि ना मावा बाथोन आरो बहल बा मार गोथाव दे बिदि ना मावाया हाय सबि होनदों आरो आंहा चेक खालामबाय थानांगोन चार्जखौ दाखालि अफ जालांनायखौ पात्ता मोनाखै मिनिना इउटुब निउ आपडेट साबसक्राइब वाटस टाइम अ नंगौ नामा नायनाय हो जागोनसो होनना बुंदों जागोनसै आरोना जानो बैहाय जाहैबाय जोंना आंनाव एयारलाइफआव ना जाबायसो नामा मिथिया होमबा जोंफोरनियालाय जोंफोरना नै बियो फुरानाफोरना जायाखैना दा होमबा जानांगौमोन ना जोंना जानोबा अके जाखांबाय दा अबन ओमफ्राय बियो जाबाय आरो बर' कार्टन गोदान बे माबा होननाया आदाव होनाबो दाखालिसो होनदोंमोन बेखौ अखा हायाखै नामा नोंसिनियाव आब' रिंखि हाबाय दं आगै सबिथा हाबाय दं ख्रेब ख्रेबनो कारेन्टबो गैया माइ एलपि रिंगि 10 बाजि आना मेरा लाइफ अके आसोलोथा इदिल' होननो रोंगौलायनो मालाय दसथायाव होयोना इयो आसोलोथाया फैयोलै इसोरो फैनानै ओमफ्राय बिसोरो माने आंबो थांबाथाय बिसोरो कमेन्टस गोलाव गोलाव हरबाय थाबाथाय फैगोन इसोरो र' मनसे थांबायना आं इनि लाइफ माबाखौ बोखाराखै माने आं इदि मानसिखौ नांगौ आरोना लानांगौ सापर्ट होलायनो मोजां जायो थांगोन र' आं गाबोनो सबितानिया नोंनो स जादों जायाखै सबिता बरगयारिना अबेबा अबेबा जाया बैदि गुफुर नुनाया जाया बेखौ नों फरायहर आयौ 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 थाम्फैबो थाम्फै स जादों र' आं रेन्जसो लाखिदों माबाखौ मोनला आङो बेलाय मानो स जाखो बेलाय बे सिगांनिसो दहायसो नै नों मा मोनसे रोखोमनि लाइफआव दं हो आब' मा होनदों नों मा मोनसे रोखोमनि लाइफआव लिरदों हो आब' माने मोननै मोनथाम थायो नामा बर' कार्टन आं मिथिलाय लाङालै थेंक इउ एनार माने देनाय खोन्थाहरनाय बर' कार्टन आयु थाम्फैयाबो जाला कारेन्ट गैयिजों नोंसिनाव कारेन्ट दं आरो दा सबि जोंनाव गैया थुब लायबावदो थुब
सुबिथा आगै थांबाय नामा मिथियालै सोर सोर दं दे दसे थाबावथारदो अननानै आंखौ अननानै लिरना आं बारा दिनैयो एसे गोबाव थानो हानाय नङा नै थाम्फैबो थाम्फै कारेन्टबो गैया अखा हादोंना थाम्फैया अयथासार जादों नुसियाव नेट नाङा वाइफाइ नङाबाबो बार अखा फैगोन नै एलावसो फैदों ओइ न' सिङाव हाबखादोसो रायजोफोर होनदों नोङा इ होनाया नोंमारगौ इदि एलाव सोखायो नोङा दा एलाव सोनाया एलाव सोखालायो आर' हो सोर होननाय आयु आं अबाव थागोन होनबा धुब्रि गवालपारायाव होमबा फन हरना खोन्थाखा इसानाव गुमिलानाव बारखौलाय माथो खालामनो हानो नङा होमबा बारा बारना थांगोन आरो सांसिङाव एरसोना थाबानो जाबाय आरो सांसिङा बायना होबाथाय बायलाबायनो सबिता आगै थांबाय नामा फरायबाय थांबाय एलावसो मारदों कारेन्ट दं अ दे ओइ फुल चार्ज होना लाखा लोगोफोर सनाफोर दिनै बारहुंखा फैनायनि आइदैहा सावग्र'ना होदो आथिङावनो नै नैहायसो बिदि सावग्रुलाबायो बारदाव बासि अरखि बुस्थुजों दिनै बार अखा फैगोननो धुब्रि गवालपारा दं आब' सना कारेन्ट दं आं मुसारि सोंदों आब' सना ओइ आगै सबि सोर सोरनाव माबा दङ पावार बेंक मोजाङै फुल चार्ज होनानै लाखा दिनै कारेन्ट माबा जोंनाव दानखाजोब्बाय माबा फैगोननो बारहुंखा एलाव सोना खोन्थाफैबाय आरोना आसोलता मेम तुमको हुआ रिटार्न ही देगा इको फ्रेन्ड कमेन्टस नायनानै गाबोनफोर हरना गैयो हरो हरनायालाय बियो थांबाय इयो थांनाया दा मुस्रि सिङाव थानांगौलै औ दा जोंना नै बाहेरायावसो दङ न' सिङाव थांबाबो नेटानो नाङा दानो आं सो चेक खालामदों नोंनि लाइफआव लिरनायखौ दंखो चिरां नों मबाइलखौ लाबथिंबाय दङ सुपार नाइस थेंक इउ बोरमा दैमायाव बुखारलांना हांगुरा ओरैनो खाथिखाथार जोंना सां सिङाव हाबगोन हिनजाव फाग्ला अर जोंफैदों आरोना दासो फैदों अर रुपसिंहा थांबाय खोमालै इहाय बेसे दं उमबिया नायनाय नै ट्रेन गोदान फैलायबाय आं बे जायगायाव थानानै संसार जानो हानाय नंला खारनोसै आं नै माबा लामायाव फैसा खांनो जमना थानाय रखमसो मोनना लाबाय आं गावखौनो जाथि लालायना अयथासार थाम्फै आरोना हाला मुस्रि सिङाव हाबनोसै आं नेट नांगोन ना नाङा मिथिया लाबो खाथियाव मबाइला आं बारा गोबाव होलाहाय
बार अखा फैगोन होननायखाय आंहा गोसोआनो दिनै गुलुं गुजुं जाजोब्बाय आरोना आलाय सिलाय अबावबा मोनहैजोब्बाय आंना होख्लायहरबाय एबार इंलिस सरि दै माबा लिरदों माबा जालांदों कमेन्टसा आंना जेबो नङा बिदिनो जाफ्लाङो जोंनाबो जायो मा ओंख्रि जाखो मेदो होनदों आरोना सोर सासेनाव जाखायो अर बिदिनो जायो मिथिया माबायदि लिरनांगौ बर' कार्टुन आगै देनाय खोन्थाहरनाय लिरनाया सोलायफिनजायाना ओमफ्राय लाइभनिया मा लिरदों नोङो नों मानो लाइभआव होनाय मोनसे रोखोमनि लिरदों आब' इदि होनदों आरोना नै मोनसे रोखोमनि लिरदों होनदों आरो नों मानो लाइभआव होनाय टाइटेलखौ मोनसे रोखोमनि लिरदों आब' आंसो लिरबाय दंनो दासान्दि माबायदिथो लिरनांगौ जेनेबा नैजों ओमफ्राय सोलाय जाफिनगोन ना जाफिना मिथिया मानो इदि ओंखारजोबखो सोरबा खालामफैबाय ना माबालै दसे रायलायनि फै बिदिबोथ' बेलेग लिरदोंना नायनाय माबायदिखौ होनदोंबा मानो इदि बेसेसो ओंखारजोबो ओमफ्राय हाइट ओंखायनो होनदां आयु जा गोथावखा नामा हिनजाव फाग्ला होनदों आरो लेंगिस मा जाखो दे उनाव सोलायफिन आब' औ सोलायफिनजायो ना सोलायफिनजागोन खोमा गोथाव दोनैल'सो होनदों आरो इस दिनैल'सो जादों आरोना ओरैबायदि बुंखायो गावहा थेंकिउ आदाबन देलाय कमेन्टस गोलाव गोलाव हरदो नोंबो अखा हानाय बोथोरावबो मानसि गरम जायो आदा जिरिया अबावबा बोहैलांबाय खोमालै ओइ कारेन्ट दंबा मोजाङै फुल चार्ज होनानै लाखा होनदों दे केन ह भेरिकान होब्बाय हिनजाव फाग्लाया एबारो कारेन्ट दंबा फुल चार्ज होना लाखा बार अखा फैबा ज' लाजोबखागोन थबस्र' जोंनियाव दानखाबाय कारेन्ट दहायनो कारेन्ट गैला दिनै ओंखामा गेसावसो संनांसिगोन गेसाव संदों ओमफ्राय थाब जानाय मोनला आङो इन द मर्निं हेपि बार्थडे डियार गड ब्लेस इउ दानि जोंसोरा बेखौ फरायना बेसे मिनदों लागाव आंहा गाबोन चार्ज जोबखागोन टेनसन गैया टेनसन गैखाया आरोना आंनाबो नै जोबहांसो 32% दङ दहाय होना लाखानो रोङाखै ओइ गाबोन जेनेरेटर सालायना होगोनहाय आङो जेनेरेटर सालायगोन आरो होगोन सबिता आगै मोजां हादे एबार बुक
हुखा फैबा मा जागोन आं दा न'आव थानायबासो गिबाय थागौमोन आरोना हारसिं थानाय जायो नालाय आयु आंनाथ' लामा खाथिखाथार रुमा हारसिंनो आं हारसिंसो थायोना गिनानै आङो साननैसो इनिफ्राय थांबाथाय आं साननैया मोजां उन्दुनाया मेगन मोदै जायो आं थाल लानानै फारौआ सिगिबाय थायो आंखौ फै दसे रायज्लायनि सनाफोरा नो मेरला लिरदों आब' औ बिदिया बांसिन जाना दङ ओमफ्राय मा लिरनो आङो इदि जायो आरोना बिदि जालाबायना दं ओमफ्राय सोलायसिगोन आं होमबालाय बिदिखौ गोदाव सोराव बेफोरबायदिफोर होलाबायसिगोन ना मा ओंख्रि जानाय इफोरबायदिफोर होलाबायसिगोन आं फैसाबो गैखाया चार्ज सोनो आदा जेरमिया नोंगौ नामा होनदों आरो ओइ सां खुन्थायाव हमथाना था लोगोफोर सां खुन्थायाव रावनिबो लाइफ नायनो हाखाला आं दिनैनो हरसे थादों आंनियाव गाबोन हालाबा दिनै हरसे था मा जाखो होनदों आदावबना जेबो जायाखैथ' ना आंना गिदिंदों आंना टेनसन गैया आब' कारेन्टनि आरो नेटनि आब' सना औ माने बारहुंखा फैगोन नालाय कारेन्ट दानजोब्बाय आरोना जोंनियाव ओमफ्राय एलाउसबो होफैखालायथारबाय औ नोंगौ दा आगै सबिता होनदों बेलेग देकफोरावसो नुयोमोन आं बिदि एलाउस होखानाय आंखौ बुखारनो हानाय नङा दा आदा जिरिया होनदों आरो जिरिमिया बैसागआव बैसां सिङाव उन्दुना थागोननो आं खनसे जाखादों बैसां सिङाव बिदिनो बिराद बारहुंखा फैबाय आरोना आं हाबा जायैयाव आगोलै जोंहा बिमायाबो गवालपारायाव आलासि जानो थांदोंमोन ओरैबायदि बारहुंखा आरोना बारहुंखा खम्बल जोलाबजों मानसिया माला सां सिङाव उन्दुना थाहैखो फात्तायानो गैया आङो गैया ओमफ्राय एबारो आबाया जेने थेने दरजाखौ माबानानै माबाबाय आरोना फोजाबाय थाबाय दरजायाव बुनानै दरजाखौ खेवना हाबफैबाय ओजों खम्बल माखा हा गैजा ओंखाम जानो आं नामार आदा जिरिया हाबसोनसैनो थखन बे सोरबा गिदिरजों सुंखा दरजाफोरा मारैबाबो सुंखा देरना ला जोंना दं कारेन्ट टेनसन गैया नै मालाय हिनजाव फाग्लाया रंजा दंथारो खोब होना लाखा फरटिक खाथेना लाखा आरोना बेटारिफोरखौ हिन्जाव फाग्ला मा जाखो कमेन्टस मा मोनले होनदों आरो आं थांनोसै आब' बाय आब' गुड नाइट दे बर' कार्टन आगै चार्जआ मोजाङै होना ला आरोना मोजाङै होना दोनखाबाय था ल' बेट्रि आंना थेंकिउ दसे समबाबो आं अमितखौ होनांदोंमोनसो अमितआ थांबाय खोमा आङो सबिता स्रियैनो थांखो ना माखो ना ओंखाम सायदों मिथिला ओइनै खारबोदों रायखांनाय लोगो लोगो जिउ गोलाव अमितआ गैया खारबोफिनबाय मा जादों आं नुवाखै जेबो इनो रेनसो नानि र' हिनजाव फाग्लानो ओंखायनोथ' नादा अब'ना होनदों मा जादों होननानै हिनजाव फाग्लानिखौ मोले होनबाय दं आं नुवाखै दै इनिखौ हिनजाव फाग्लानिखौ इदि मोले जादों ना मादो र' आं नोंनो रेन्स होना होनि दे ओरैखै खाथियाव दासो रैखा मुस्रि सिङाव थाफैना दिनै मानसिफ्रानो गैखाया थेवब्लाबो इन्टारेस्ट खालामबा सानै साथामजों इन्टारेस्ट मोनो आरोना सबिता लेंहरबाथाय अमितआ
डाइरेक्ट खारबोखायो होमबाथ' इनाव माबा दंखायो आरोना खोनाखायो जेनेमिया आदा आंहा हराव जा थाम्फै अरजादों मिनिनाय आंहा उन्दुनाया खेल गैया थाम्फै अरजानायखौ आयौ बिदिखौथ' दा बुंसै आगै सबिता थाम्फैया थै सोमनानै बिरफिननो हाया लोथो लोथो जाना हारसिंनो गोलैलायनाय जाना थायो आंनाथ' थै सोबना होबाय दे माइ ममिस नै इंलिस गुरुआ जाखांहरबाय जोंहा एयारलाइफआ र' मा होनदों माइ Mom is like a good day to all my dear friends. बेखौ फरायनांगौबा हरसे लाखागोन दासो फैबाय आरो नों अमित होनदों नै आगै सबिता इयारलाइफआ होख्लायलायबाय इंलिसखौ बारा दै दा गिदिर गिदिर थानायाव बासिन जायो बारहुंखाया बारहुंखाया कारेन्टखौ बे सानैजों ओं कानेक्टखा आरोना नोंखागौ सन्तुस साल्थे मा खालामदों होनदों लाइक दान आब' थेंक इउ सन्तस बसुमतारी फैदो जोंहा मा ओंख्रि जाखो सन्तस हिनजाव फाग्ला होनना मिनिबाय आरोना कानेक्टखाबा बिसोर सानैयानो हिनजाव फाग्ला ओमफ्राय सबिताजों आंजों रायज्लायनासो फैखायो मालाय जा इन्टारेस्ट जादोंमोन आब' दहायना औबा मिनिना उदै साजोबदों आंखौ सावगारि होनदों आरो जोंसारा गामिनि एगजाम दंनो बा इन्टारेस्ट खालामफैगौमोन आरो इयो गामिनि एगजाम दंनो बिहा मोजाङै फरायथों एगजामफोरासो देरसिन ना मा जादों सबिता मा जादों सबिता मा नों गैयामोनहाय दहायो जोंसारनि लाइफआव आदा जिरिया थांखोना माखो अबावबा बुखारलांखोना माखो आदा जिरिखौ बारहुंखाया देलै नोंसोरनो लादो अमित सबिता होनदों आरो हां द्राय होख्लायबाय आंहाबो फरायफ्लांदों नै हिनजाव फाग्लानिखौ दे गोलाव गोलाव हर नायबायसो दं इयो आं रनिबो कमेन्टस नायला एबारनिफ्राय होनदों होख्लायसै दे होख्लायदो हिनजाव फाग्ला आंनोबो खोन्था आं इन्टारेस्ट जानाय जलदि खोन्था जोंना इंलिससो आरो अमित माने सासे इंलिस रायलायग्रा मानसि फैदोंमोन आरो ना अमित ओमफ्राय एयारलाइफआथ' हरबाय इंलिस जै मिनिदोंनो गाव माने थानोनो हायासै आरोना मिनिनानै ओमफ्राय लाइफआवनो थायासै थांखादों जेननानै इयारलाइफजों होख्लायहरबायबा इंलिसखौ मालाय मानसिना मन' जानोसै जोंना माला जाबावनोगोनलै आंनाबो माला जागोन आदा इसोर भगबान मन' जाखांनायजों मन' जाहैनायजों बुरिहैनायसो जागोन खोमा फिसौ फिथाइ बालायनाय बिदि समावसो नै दं अमित सालथे आब' आंना ओंख्रिया बयलारसोमोन आब' जोंहाबो बयलार आलुसो सन्तस अबेनिमोनलाय सन्तस आगैया हा मा गन्थं गोलाव बे अरफाया होख्लायबाय जोंहा एबार इबो इंलिसखौ दानि गिनानै खारलायथारदों इंलिसआ टिभि अफिसियेल फैबाय जोंहा हाय आंहा दासो आयौ अखा हानायखाय एसे लेट जाबोबाय जोंहा देबिया दे जेबो नङा देबि मा ओंख्रि जाखांबोखो देबि खोन्थाहरदो सना औ जिउ देबि
आंनि इसर दुर्गा देबि ना लोक्ष्मि देबि जाखो नोङो? मा ओंख्रि जाखो? ओंख्रिया आलु बयलारसो आरोना जाथ'वाखै ओंखाम संनांगौ। सन्टस साल्थे सबिताखौ डिउटि हो खिन्थु लाइक देन थेंक इउ देबि मा ओंख्रि? थेंक इउ आदाबन। ओमफ्राय देबि आं गैथु गोथाव ओंख्रि गोथाव ओंख्रि औ नोंसालाय? सन्टस साल्थेया माइ बेस्ट फ्रेन्डसो औ औ खाथिनि नामा? इंलिस रायलायदोंमोन अमित उदै साजोबदों आं दहाय आंना होनदों आरोना आदा फैदो जोंना आंबो जाथ'वाखै आगै डाइरेक्ट खोन्थाहरखाबाय आरो जोंहा आदाया मा ओंख्रि आदा बारहुंखा फैगोननो थाब जाना थाब उन्दु कारेन्टफोर दानखाजोब्बाय जोंनावबो ओमफ्राय नोंबो मबाइल चार्जखौ फुल होना लाखा आदा बर' मा ओंख्रि बाजैया बोरै दं नानियालाय ओं दा जि जनायनिसो आब' होनदों आरो दैमाजि जनायनिसो आब' नै होख्लायबाय जोंहा आलु नासो गोथाव दे आलु नायाबो लकेल नामा? नोंबो रोंगो नामा रायज्लायनो सबिताया बिराद रोंखागौ। कमेन्टस हरदो माबार नै आंना 29%ल'सै एमबिखौथ' वाइफाइ लानानै होबाय दाथ' चार्जआ दहाय एसे मेरला मेरलि कारेन्ट दङ चार्ज होना लानो रोङाखै देनजारसोलै आंबो आं रोङा अमित आब' इयार लाइबासो रोङो मस्थ' इंलिस गुरुखौनो जावना सरखायबायना गैस'बिथा इंलिस गुरुआनो गिनासो खारखाबावो लकेलसो गोथावथार माथो लकेलबा मा खालामदों सबि होनदों आदा अबन কি হয়েছে কমেন্টস করো সোনকালেকে এতিয়া মোৰ বেছি চাৰ্জ নাই চাৰ্জ অলপকে আছে 29% আছে 10% लासै होगोन आं उन्दुबाय आं अमित नोंलाय होनदों आरोना ओंखाम जाबाय नामा सबि होनदों जोंहा अमितआ बाजैया बर्थमान थिगैनो दं र' आगै नानियासो एसे लोमजागासिनो मोजाङै नाय आदा बिजि थुदो नामा बिजि बिदि माबा टिटि गथ'फोरनि माबा थुबाथाय लोमजायो गथ'फोरा मोजाङै नाय अखा हादों थान्दा जादों बोथोरा जाबाय आं ओंख्रिया दाउ आलु आरो खांख्राइ बाथोन अमित होनदों आरो जोंनिथिं कारेन्टआ थांलाय फैलाय जागासिनो जोंनियाव दानखाजोब्बाय आदा दानखाजोब्बाय दिनै बार अखा फैयोनो कारेन्ट गैया दहायनिफ्रायनो गैया सानाव दंमोन मोनासिम आं कारेन्टखौ माबाखौ चार्जखौ होना लानो रोङासै आरोना गाबोन फैगोन फैयाबाथाय जेनेरेटर लगायनानै होगोन गाबोनथ' जेनेरेटर लगायखानांगोन कारेन्टआ जुदि फैथाराबा जेनेरेटर लगायो आरो दाबो जायाखै नामा ओंखामखौ जाथ'वाखैनो दिबि सङाखैनो आङो ओंख्रि दंखाजोबो भाजा दंखायो ओंखाम संबानो जायो गुदुं गुदुं संना जागोन आरो ना जों थिनथायावसो जाखादों ओंखामखौनो आंबो ओरैनो उन्दुना दं सबि होनदों आरो अखानायजोंलाय गुदुं गुदुं कमेन्टस फरायनो मोजां जादोंमोनलै गन्थं गोलाव थांबाय नामा थाङाखै दङ नै गन्थं गोलावआ नों बहा दं आगै आं गुवाहाटियाव दंथ'यो आदा दासान्दि ओमफ्राय आमथिसुवायाव थांसिगोन आंबो न'आव माइ गायनो नै दै बानाया जानानै थांग्रोथोसै दैबाना खनसे ज्राय जानानै थांबाथाय माइ गायनो थांसै आरो ना नोंस्रा गायबाय नामा आदा बर'
डिबि ए होनदों औ डिबि जाखांना उन्दुबाय होमबाना जिरिया दा नों बारजों बुखारलांजाबाय नामा आदा मा स्रि आदा जिरिया गावा स्रि उन्दुखुमाहैबाय खोमालै उन्दुबाय अखा हादोंना देबि जोंनावथ' हागासिनो रानिनि फटकखौ हरगोन र' आं नोंनो दे हरना दोन आदा गावा इसे गोबाव जाबाय दाबो हरा रानिया देरलायथारबाय इयो हरना दोन आंनियाव थां अराखै नामा अमित हा मा सोर अखा हायाखै जोंनाव हागासिनो दहायनिफ्रायनो अखा हानानै थाम्फैयानो बिराद बारा जादों जोंनाव सान्दुं दुंबासो गरमजोंनो हारसिं थैयो बांसिन थाम्फैया अखा हाबा आरो सोमजिलाबायोना गेसाव गोफोनफोरनिफ्रायनो Which school you letter you can come back support खालामबाय इयारा होख्लायलायबाय हिनजाव फाग्ला नै इयार लाइफनि मेसेजखौ नायब्रा कमेन्टसखौ नाय मिस कल इउ लेटार इउ केन काम बेक सापर्ट खालामबाय दे आगै नोंनिखौबो नमस्ते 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 मानुतु कि मानुतुहाय ओइ बुरै होनदों आरो दे कमेन्ट सेरदों माबार मयतो কথা পাতাই নাই না ইয়ে লগত কেনে কি দাম কৰিছে হ'ব কালি পুৱাতে কথা পাতিম মোবাইলটো ৰাখিলে হ'ব হ'ব आदा उबन उन्दुलांबाय नामा नोंसोरो मिनिबाय था फैदो नै आंनावबो फैदो सनाफोर होनदों मिनिबाय थाया सोर बि जाखो इयो मिनिबाय थाया आंबो समखौनो मोनाखै आगै मोनाखै दामफार गारि कन्टेक्टआव लानानै नलबारि रङिया बोरमा टिहु पाठशाला थांथिंबाय थानांगौ जायो आंबो फन खालामनाय जाथारलाना सोलाबानो नै माने आङो लाइभ होनायनिफ्रायनो माने फन रायलायनाय मानाया बन्द' जाना दं आरोना थिफ्रि मिथिबाय दे नै थिफ्रि आंना एमबिया जोबनानै नै गंसेनिफ्राय वाइफाइसो लानानै होबाय दं आङो ओमफ्राय चार्जआबो गैला नै दसे थांथो र' थिफ्रिसो माथो मिनिबाय थाया जोंनि खाथियाव दै लोमबाय अमित बोराय हे जोंनियाव थाफैदो जोंनिजों सान्दुं हे गैला गोजानद्राय जाहैबाय वाइफाइआ दानो थांनोसै नामा हिनजाव फाग्ला थिफ्रि
आंबो बारा गोबाव दोननो हानाय नंला माने जोब्बाथाय एमबि जोब्बाथाय सेस जालांगोन आंना आङो अमितसो सबिता नों अमितसो नामा आं अमितसो सबिता लाइ गोसे थोगोन ना थोआ सबिता होनदों आरो अन बेनाव थांनाय दसे मनसनाव थांनाय दसे गाबोन देखाय बोरै नायनो लाइक होनाय बायनो मानो बोखारना फैफिन नेटा नङाबा आदा अना थांबाय खोमा इहे थांदों खोमा नै आंना वारनिं होबाय थाबाय खोमा मिथिया नामा बेसेबां पारसेन्ट फैनायखो खैजोन दं थांदो आंबो दोननांसै हिन्जाव फाग्ला आगै थांबाय नामा बाजै सबिता मिनिबाय सन्तस लागाव सबिताया होनदों आरोना होमबा आगै सबिता अरफाय ओमफ्राय गासैबो लोगोफोर गुड नाइट होनबाय दै माने आंना वाइफाइआ वारनिं होबाय दङ आरोना जोबसिगोन ओमफ्राय चार्जआबो बारा गैला नै 26% अफ जालांबा गैलालाय जोंसो नुयो अमित खोरखिजोंसो नुयो अमित होनदो आरोना होमबा दोनसैना आगै सबिता गोबाव सम सापर्ट होफैनायनि थाखाय थेंकिउ नोंसोर फैबा बिराद इन्टारेस्ट जायो दहाय आङो नोंसोरखौ होनदोंमोन मानो थाब फैयाखै होननानै आंनि फंबायसो बुरै बियो साउथ सन्तोषा दोननोसै नामा आब' नों लाइभखौ दोननांसिगोन खोमा नै लाइभआ माबाया बेटारिया 26 दङ ओमफ्राय इयो बेसे दङ माबाया एमबिया आंथ' दोननो बादोंमोन नै स्टप जाबाय दङ स्टप जाबाय दं माबायानो बेसे दंबा दङ दे होमबा दसे थाथ'बावनोसै ना इनै स्टप जाबाय दं माथो गोजानद्राय जादों खोमा बोख'नो हायाखै होमबा दल'ल' लाबो दा थांगोन आं इनियाव नोंगौ नामा अमित अबेनि बे होनदों आरो रिंकि दानो दोनो नामा लाइभखौ 12थासिम हो 12थासिम होबा आंनि लाइफआ सेस जालांगोन माने 26ल' जाना दं नै दा चार्जखौनो होना दोननो रोङाखै जनायनि दे दसे थाबावनोसै आङो दसे थाबावनोसै आरोना नोंसोरनि खावलायनाय नोंसोरनि खावलायनाय दसे थाबावनोसै इन्टारेस्ट मोनो आंबो दोननो बायो आरोना स्टप जाबाय दंलै मा होनदों गुड नाइट आब' सना गावहा थाब होदों होनदों आब' सना दसे थाथ'बावनांगौनो सबि दसे थाथ'बावनांगौनो दसे थाथ'ना दोननोसै
जाला नै आंना माबा स्टप जाबाय दङ स्टप देखायबाय दं आरो ना नोंबाबो नङाबाबो नै रुमाव फैबाथाय बिदिनो जायो बे नेटवार्कआ आंखौ दिनै सानसे नासयबायनो आंहाबो बिदिनो जाबाय दं नै स्टप जाबाय दं आगै सुबि दसे थाथ'बावदो अमित अरफाय गासिबो दसे था अ दिबियाबो दं दे जोंहा थेंक इउ दिबि दे कमेन्ट हरलाबाय दं दे आंबो होनदों दे जोंहा नै भगबानानो दंखायो देबि इसोर भगबानानो दिबिया अबेनिमोनलाय आगै देबि होनदों दिबिया मिनिबाय देबि भगबान बारहुंखाखौ दिनै नोंनो होबथानांगोन आदा सिरिया बारहुंखाखौ गिना सि हाबसोना थाइमारबायब्रा फैयासै सिमेन्ट सापरिनि गोजानथारनि माथो मालाबा आलासि जाहैनांगौ र' ट्रेन गाखोनो लुबैदों हु ला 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 हु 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 मोसाबाय जोंहा गोजान जायो गोजान जायो नोंलाय मा गामिनि मोनलाय आं बाक्सानि देबि बाक्सा जिल्लानि आं हामबाय नामा अमित आरो अरफाय मिथिया अरफाय आरो अमित बावबाय बाक्सानि आङो दिबिया राना सिख्ला बिरा सालथेमा बिरा मा बिरा गासैबो गासैबो गोजान गोजान गोजा मा बिरा आंबो बुजियासै दिबिया सिख्ला बिरा मा बिरा मनिसायाबो लाइभ फैदों गोसोखांब्रबनानै होब्रबलायबाय बियो बे टाइमाव होयो दिनै एसे लेट जाबाय ओंखाम जानानै आठ थार्टियाव होयो इयो मोनसेया सन्थस सिख्लाथार गोसोथो होनदों आरो बुखारलांजाबायनो आब' आदा जिरिमिया गाबोन दे आब' जिरिमियाखौ आब' सना दे होनदों आरो बुखारलांमारबाय खोमा गैया बियो सफैथाया होनदों बुखारलांजानो गिनानै मानसिया उन्दुना थादोंमोन बुखारलांनो ना माखौ मिथिला आङो हरद्राय जाबाय कमेन्ट हरबाय था आंनो गैया दिनै अखा हादोंना मानसिफ्रा कारेन्टनि थाखाय गाव बयबो लाइभ होयो लाइभ होनो थाखाय बयबो चार्जखौ लाखिना दोनखानांगौ जायो एसेबाबो होबाय थाग्राया होबाय थायाबाबो जाया सिंगेलबा गोसो थोजायो जेबो नङा होनदों आरोना सबिताया सिंगेलबा गोसो थोजायो जेबो नङा
औ लाइभनि गोसोथोनाय होनगोन आरो बेखौ ना। सन्तस बसुमतारी आगै मा ओंख्रि जानायमोन होनदों। बे अमितआ थांखो ना माखो इयो। सबिता आगै लेंहरनाय नों लिंहरबासो फैयो इयो। आं गाबोननिफ्राय रावनिबो लाइफआव फैला दे आं बिजि जासिगोन। नोंगो नामा सोलाबबाथाय दसेबाबो फै एनार दसेबाबो नुजाफै नङाबा आं गोसोआ सुखुनाय नङा। गाबगोन आं गाबगोन। आंना बयलारसोमोन आंनाबो गावाखै सिथरसो होनदों आरो सबिताया। हाय सबिता गुड मर्निं गुड इभिनिं। सोर सोर दं आदा अबं गावनो आरो मिनिबाय थाया। होमबालाय गैयानो गैयानो होमबा सोर हेल' आब' देबि मा ओंख्रि जाया आब' होनदों आरो होमबा ओंखांखांबो मोनलायलाङोहां साहा फुदुंसै। मनसाखौ साहा फुदुंनो थांसै थ' बयबो आं लाइभखौ दोनसै मनसाखौ साहा फुदुंनो थांसै रावबो गैयानो अनखांखां मोनलाय लाङो आं। थौदो गासिबो थौदो आं दोनसै गुड नाइट गाबोन फै गाबोन फुङाव 7थायाव होगोन आङो। आंना नेट स्ल' जादोंमोन बुरै होनदों। देबि नोंलाय गोसो थैगोन ना थोआ आंखौ देबि होनदों। सबिता आलुना देबिया गोसोथोनो रोंगौ आरो ओंखाय ओइ मानो थांखो अमित होनदों नायनोसै सम मोनगोन ना मोना फैथारनांगोन नोङो एनार दसेबाबो बाय बाय। थौ थौ मनिसाखौ बयबो सापर्ट होनोसै थौ मनिसाया रावबो गैयानो बिसोरा जोंहा बोराया मनसाजो दंहैबाय दङ अनखांखां मोनो आङो। दोनथ'नोसै दे बाय बाय गुड नाइट आगै सबिता अमित गाबोन फैलाय दे चार्जखौ फोजोबनाङा आगै सबिता नोङो चार्ज होना लाखा कारेन्ट आरो फैयाबो जानो हागौ। गोथाव आब' ओंख्रिया होनदों आगै सबिता खोनादो दा चार्जखौ खोब खोब होना लाखा नोङो। दोननोसै दे गुड नाइट बाय बाय थौ मनिसानि लाइफआव